आयौ माथो राखेबसो माहाजोन मोनबाय नोंहा माहाजोनलै मोनबाय नामा लाजिद्रा नोङो मालायखौ बेबादि मालाय आंनि माहाजोनाव बिदि थाङै थाङै एरला होनानै आंखौ गोसोथोनायखौनो खारहोग्रा सोर एराब्रा माला आं एरथ्राखै हैमानि फिसा मालाय जेराव थायो बेवहायनो एरै एरै रुवाथिफोरखौ खारहोग्रा दाख्लिबो सालान बाथाबारियाव थाबाय बेखौबो नोंनो एरनानै खारहोग्राया लाजिया नोङो मालायखौ बिदि एरै एरै मोजां बेबादि आखलखौथ' मावनो रोंला गाज्रिखौल' मावनो जाग्रा जादों नोङो हाब आं नोंखौ माब्ला बिदि एरखोब्रा एथ' गाज्रि गाज्रिलाय हाब बिदि एथ' रागा जोंनो नाङाब्रा आं नोंखौ एरथ्राखै थौ मोजाङै रायज्लायनो एथ' गोबावजों लोगो मोननाय एसे मोजाङै रायज्लायनो थौ गय जालायलायनानै रायज्लायगोन ना थौ मोजाङै रायज्लायहरदो रायज्लायग्रोनो फै उफ माबा नों माने एथ' रागा जोंखो दे आं एराखैलै नोंखौ मारै एरदों होनबाय थाखो नोङो आं नों दा बहा थाहैनो नागिरदों माहाजोन मोनदोंना मोनाखै आं नोंखौ मोजाङै सोंदों बेखौनो रागा जोंबाय नों होद माहाजोन मोननाय मोनैखौ नों मानो नांगौ मोनबाय आहा सासे माहाजोननाव गारि सुग्रा नङा मटर गेरेजाव थागोन आहा नोंनो मानो नांगौ नोङो हामालै बिदि रागा जोंनो आं नोंजों मोजां रायज्लायदों माहाजोन मोनदोंना मोनाखैसो होनदों आङो गय जानो लेंदोंमोन आङो नों गयखौबो जाला होनबायबा आं मा खालामनांगौ जाखो दे आं नोंखौ रागा जोंब्ला बिदि गय जानो लिङो नामा होद जाम्बा थारलै नोङो नों बावदों बै समाव आंनि गोसोथोनायखौ नोंनो एरलालि खालामनानै होखारनायखौ आरो दा बेबादिखौ नांबावगौ नोंनो खबर लाबोदो आं जेरावखि थानो नागिराखै होद नों एकदम दाबो बेबायदि जाम्बायनो दंब्रा माथो बिदि दाहोना स्टाइल दाहोना मोनामखायो माथो नोंलाय आं नोंखौ माला बिदि एरलाबायखो आंलाय बेफोरबायदि हिनजावजोंलाय आंहा मा खेला दङ फालाय लाब्लानो जाबाय बेफोरबायदि गोग्लैसावलानाय हिनजावखौ आंनो मानो नांगौ जाखो होद नों बादि दां दुनिया मावै दाङै जानो रोङिया मावनानै जानो सोलों आं बादि खामानि गिलिर खामानिखौनो मावनानै जानो सोलोंग्रो नोङो अबाव मा जाम्बा जाम्बा रागा जोंखोब्रा नोंलाय इसिबांलाय हाब मासि जाम्बाब्रा नोंलाय दाबो बे दाहोना स्टाइलावनो दङ नोङो साबसे मानसिया दाहोना थानानै देरदों नों अंख दं नोंहा हिसाब दं देसाय नों खिन्थानोसै साबसे मानसिया बिल्डिं लुदों दाहोना थानानै नोंजों रायज्लायनो आंहा जेबो जानाय नङा टाइमासो नस्थ' जागोन नों बादि हिनजाव दाला जानानै जाग्रा बेबादिखौ जोङो सैज' खालामनो हायो नामा नोङो मालाबा बुजाबावगोन नोङो ओइ गोबोरखि जाग्रानि फिसाला ओइ गोबोरखि जाग्रानि फिसाला नों बादि बुदांदां मावै दाङै मोनजादोंबा आं मोनजायाखैलै नायदो दे मोजां खोथा फोरोंनो नागिरब्ला लाया मुदावनो हाबा मासे बुदबक मासे जाम्बाब्रा नोंलाय जोंबादि रेजें खामानि मावनांगौ माबानांगौ आरिनांगौ आं नोंनि हिनजावनो माला एरना होखो बे हिनजावखौथ' आं माबानानै माबा खायाखै बे हिनजावखौलाय मासै गोग्लैसावलानाय हिनजावखौ आंनो नांखालै मिथिबाय बेबायदि दाहोना थाबाय थायोब्ला जिबन जापन सेस राननानै सेस जागोन नों मिथिबाय गोबोरखि सावनानै जाग्रानि सालासो नोङो नों बादि देवानि खालामनानै जानाय मानसिफ्रा बे मेघालयआव खैला जावनानै फैनायफ्रा बिसोर माहाजोन जानो हादों लेक्सार मारिदों बेवहाय गावखौ मालाय गाव मोजां मावनानै जादों बेखौ नुदों नुवाखैबो गावखौनो नों माहाजोन जानो रोंदों दा लाजिया नोङो मालायखौ फोरोंलायदो आदसा दाबो आं नोंखौ गुरै जानानै सोङोलै आदा नों मा खोथा सोंनो लुबैदों मोजाङैनो रायलायदो आंहा बिदि टाइम गैया नोंजों रायलायबाय थानो आसा नोङो बिदि रागा जोंनो नाङालै मोजां रायलायनोसो नोंखौ लिंबोदों एथ' रागा मानो जोंखोब्रा आं नोंनाव बबाव माहाजोन मोनदोंना मोनाखै थानो मोनदोंना मोनाखै बेखौसो सोंदों आङो बेबायदिथ' माबानानै आंथ' नोंखौ बेबायदि हिनजाव एरदों माबादों बेबायदि रागा जोंनो थानायखौथ' आं मिथिया आसा बे अनजालिखौ नों नुदोंना नुवाखै आसा नों बेखौल' खिथा अनजालिखौ आरोखि अनजालिया बबाव दं आरोखि सोर अनजालि रावनिबो बिसि अनजालि थनजालि आं नुवाखैलै नङाब्रा नुबाय बायब्ला नों खिथाब्रा नुबाय बायब्ला खिथा मा खालि रागाल'ब्रा दे खिथागोन आं नुब्ला गय जालांदोब्रा गय बैयाव गय जानो होनखाबायना आङो थौ